Yes, गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय गिबियाव जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोरखौ जोंनि बर' हारिनि बिएम सेटआप चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय फिन खेबसेबाव अके स' दायो आं नोंथांमोनजों लाइभआव दङ आं नोंथांमोनजों माखासे गोबां खोथा शेयार खालामनो नागिरदों थांनाय जों मैयानि दिनावहाय मोनसे सासे मानसिजों आङो सासे आइजो मानसिजों फन रायज्लायदोंमोन बेजों रायज्लायनायावहाय माखासे दुखु सुखुनि खोथा बेवहाय फोरमायदोंमोन बै मानसिजों फिन खेबसेबाव कानेक्ट खालामनो नागिरदों आरो आं नोंथांमोनजों बेखौ इन्ट्रडिउस खालामगोन आरो लोगोसे बियो मा बुङो गावनि लाइफनि सोमोन्दै बेखौ जोङो खालामगोन बाट बिनि सिगां आं नोंथांमोनजों बेखौ रायज्लायनो सानदों बा बेखौ फोरमायनो सानदों कि दिनैनि इलेक्सनावहाय गोबां दुखुनांथाव बाथ्रा जाथाय माने जालांबाय सोरबा पुलिं अफिसारखौनो सौबाय थिगसे बुबाय आरो लोगोसे बैसोरखौ बैबायदि अफिसारखौ थै गलायलायनाय बुदों ससियेल मिडियायाव भाइरेल जादों गोबां दुखुनांथाव बाथ्रा आरोना आरो लोगोसे बिनि उनावहाय मोनसे आरो मा जाथाय जाबावदों कि नैबे जाय माने गुलि गावलायनाय जादों बेवहाय आं नोंथांमोननो एसे खोन्थाना होनि भिडिअआवहाय लाइभआवहाय बेखौ नायबानो जाबाय नोंथांमोना सिगांग्रो स' नोंथांमोना नुबाय दायो जेरावहाय फायरिंबो होलायनाय जादों स' जायनि जाहोनाव माने दिनैनि बे माबाया मा होनोमोनलाय इलेक्सन दिनैनि बे 10 डिसेम्बर क'क्राझार आरो चिराङाव गोबां गिदिर दावराव जादों आरोना गोबां गिदिर दावरावा बेनो कि मा डुप्लिकेट खालामगोन नामा मा नंखाय बेवहाय माने नंखायै बेवहाय देरहानो सानदों नामा मा बेवहाय माखासे सुबुंफ्रा बेवहाय नख्लि बायदिसिना फोसावदों नामा स' माने बेफोरबायदि आरोना सोरबा थांनानै जोंहा मिस्टार माने बिसावरायग्रा बेखौ बिसावरायग्रा होनना बुङोबा बांसिन रायजो राजाफ्रा मिथियो चिरां समस्तिनि बिथाङा केन्डिडेट मावथि हाज'वारिजों बिथाङा मावथि ब्रह्म हाज'वारिजों बिथाङा माने कन्टेस्ट ओमफ्राय बिसोर सानैनि गेजेरावहाय दायो गोबां फाइट जादों दा सोर देरहागोन सोर मागोन बाट भिडिअफ्राव नुनाय मथेब्ला माखासे गोबां सोंखारिदों बिथांखौ बिराद दुखुनांथाव बाथ्रा ओमफ्राय लोगोसे आं बेखौनो बुंनो सानो दायो सोरबा बेनो भट हो होननानै खुनु लाब गैला दिनैनि दिना जोब्बाय जोंहा दिनैनि उनावहाय गाबोन सिखारग्रोमोना जों बिदा फंबाय गासिबो माने बर'फोरनि जेसेबांखिनि रायजो राजाफोर बिदा फंबाय जोङो मा खालामनांसिगोन लोगो आरो खौसेथियै जोङो मा रायज्लायनानै जोङो बे एरियाखौ डेभेलप खालामनायाव सिन्था खालामनांसिगोन रिजाल्टआ 12 डिसेम्बराव फैगोन आरो जेब्ला 12 डिसेम्बर जागोन अब्ला बे समावहाय रिजाल्टखौ मोजाङैनो खोनानो मोनगोन सोर पार्टिखौ नोंथांमोना भट होनानै देरहाहोदों जों बेखौ खोनानो मोनगोन आरो बेनि गेजेरावहाय जाय लिडार नेक्स्ट बे लिडारा माने बिटिसिनि समावहाय जाय शिफ्ट जादोंमोन बिनिख्रुइबो बाब्बा पावारफुल जासिन आरोना गोख्रों स्ट्रं जासिन आरोना रायजो राजाफोर ओमफ्राय मैयाहाय जोंहा इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट मिस्टार प्रमद बर' बिथांखौ जे गाग्लोबदों बा बिथांखौ माने बिथांनि गारिखौ माने नारसिनदों बा गाग्लोबदों बा बिथां एटेक खालामदों ग्लास सिफायना होदों बिथांनि बुलेट गारिफोरखौबो सिफायना होदों बे गोबां दुखुनांथाव बाथ्रा बे बाथ्राया खोनानानै गोबां दुखु नांदों आं बेखौ बुंनो सानदोंमोन कि सिगांनिफ्रायनो बुंनो सानदों माने बुंखादोंबो आङो जे दावराव दावसि जानाङा सैथो जों देरहानो नाजायो एबारनि खेबावहाय बेवहाय जानला मानला दावराव दावसि गावखौनो खालामनानै बा बेवहाय सोरनिबा गारिखौ बुख्रुबनाय बा सोरखौबा न'आव थांनानै धमखि हैनाय थैला बिला खालामलायनाय बेबायदि खालामलायनो नाङा आरो लोगोसे बनरगावआवबो जानाय जाथाय जे माने भट खालामनायनि सिगां सोरबा सासे मानसिया हाबहैनानै बेवहाय बायदिसिना खालामहैनाय बेफोरबायदिया खुनु एलाउ गैयामोन बा थांदोंब्लाबो जिरायनानै थानो हायोमोन बाट बायदिसिना बेवहाय उतफात ओरै थांलाय ओरै फैलाय बिदि खालामनो हायामोन बाट बेयाव थांनायाव खालामनायनि थाखाय माखासे दावराव दावसि जादों आरोना दुखुनांथाव बाथ्रा आरो बेफोरो स' रायजो राजाफोर आं नोंथांमोननि सिगाङावहाय सासे मानसिखौ आङो बेवहाय लिंक कल खालामनानै रायज्लायनो सानदों नोंथांमोननि सिगाङाव बेसिकेलि लाइभ भिडिअआ बिनि थाखायनो फाइनेलि दिनैनि दिनाव इलेक्सना जोब्बाय आं बे बाथ्रा बुंगोन आरोना फाइनेलि दिनैनि दिनाव इलेक्सना जोब्बाय स' दायो आङो बे मानसिखौ कल खालामसै नोंथांमोना नेबानो जाबाय दसे एसे मोनसे रिसिभ खालामगोन दायो नोंथांमोना फिथा लावदुम जागोन ना जाया आं मिथिया बाट आं फिथा लावदुम जादों दायो
बेखौ नोंथांमोना मा होनो आंथ' फिथा लावदुमसो होनो बेखौ फिथा लावदुम जिस व्यक्ति ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਕਾਲ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਉਹ ਤੁਹਾਡੀ ਕਾਲ ਦਾ ਜਵਾਬ ਦੇਣ खेबसे खालामबावनोसै हेलौ औ आब' दायो नोंथाङा लाइभआव दङ स' ओमफ्राय नोंथांनि दुखुफोरखौ फार्स्टनिफ्राय खोन्थादो मा जाथाय जादोंमोन रायजो राजानो खोन्थाना होदो जाहाथे रायजो राजाफ्रा मोनथिनायनि जे नोंथांनि दुखुआ माबायदि जादों नङा होमबा माने बाबु मा होनो 12 थारिखआवहाय हरैनि फरिबार ओमफ्राय ओरैनि फरिबार मिलायनांगौमोन नालायथो ओमफ्राय 18 थारिखआव मोनसे माबा खर'आव माबा दंबावो आरो ओमफ्राय बेखौ खोनासंग्रोनोसै नामा होनना बुंदों दे होमबालाय नङा दायो नोंहा मैयाहाय जों नोंजों रायज्लायदोंमोन ना दा नोंथांखौ बयबो खोनासंगासिनो दङ रायजो राजाफ्रा मिथिबाय दा नों बुंबाय नालाय स' बिनिखायनो आं नोंथांखौ कल खालामबाय दायो जुदि बेखौ खोनासंनोब्ला होमबा जों नोंथांनि कलखौ दाननांसिगोन आरो औ दा माने नोंथांखौ बयबो खोनासंगासिनो दं आरो ना इउटुबाव औ दा लाइभसो आरो ना नोंथांनियाव कल खालामदों आङो स' बिदिब्ला नेनोसैबालाय नोङो नङा होमबा औ दे होमबालाय स' रायजो राजाफोर बे आब'आ क'क्राझारनि ओमफ्राय आं दा नामखौ खोन्थाथ'ला गावनो खोन्थानानै लागौमोन ओमफ्राय गोबां दुखुनांथाव बाथ्रा बिथांनि न'खरावहाय खैफोद फैदों बिनि हौवाया उकिलनो सासे वकिल ओमफ्राय बिराद माने गादबगासिनो दं बिथांखौ ओमफ्राय दा 12 थारिखआव मोनसे रिजाल्ट दंबावो होनना बुंदों ओमफ्राय 12 थारिखनि उनावहाय माने खोथाखौ माबा मोनसे सानफिनसिगोन आरो बिथाङा बेबायदि बुंदों आरो ना स' कल फैफिनबाय दायो खोनासंनि औ आब' औ नोंथाङा लाइभआव दं दे नोंथाङा लाइभआव दं दायो आं मानसिया दायो माने इउटुबाव लाइभसो दङ मा बुंनो गोसो मोजाङै नोंथांनि बुंनायखौ रायजो राजाफ्रा खोनासंजोबगोन नोंथाङा कल खालामफिनबाय जेला दे बुंदो माने आंनि खुलुमो आरोखि आङो आंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय जोंनि बर' समाजनि आरो बयखौबो आंनि खुलुमनायखौ नाजाव माने आङो आंनि फिसाया क'क्राझार नाराबारिनि आरोखि मा नाम बिनि नामा अशक नार्जारि आच्छा आच्छा दे ओमफ्राय मा मावो बियो ओरैनो नों आंथ' खोन्थाबाय रायजो राजाफोरनो नोंनोबो खोन्थाना होदो बेयो दा एडभकेट मावो क'क्राझारावनो उकिल आरो नङा होमबा उकिल ओमफ्राय दाथ' आगोलावहाय जोंथ' बिदिनो जेबो दावराव दावसि गैयामोन आरो नांलाय खमलाय गैयामोन बेबो आंखौ बहुत अनोमोन आंबो बेखौ बहुत अनोमोन आरो बिराद मोजां संसार आरोखि नांलाय खमलाय गैया दा 18 थारिख आरोखि 18 माबानिफ्राय आरोखि माने 2018 आरोखि बेयावहाय आरो बिनि सेप्तेम्बर अक्ट'बरनिफ्रायनो बियो मास मोनब्रै आंखौ बिनि गोसोआव मा सानदों बे आरोखि आंखौ सोलियो जादों आरोखि बियो न'निफ्राय बुनानै होखारहरो बिदिनो असान्ति खालामो आंनि संनाय खावनाय जाया बेबायदि बिराद असान्ति खालामदों आरोखि बिदिनो बुयो माबायो खानानै बुयो एखमबा बिदिनो न'आव थिनहरो बेबायदि माने आङो बे समाव आं बेखौ बुजिस'नो हायाखैमोन आरोखि आंनि लाइफआदि एथबां बेबायदि गोलाव माबानाय जागोन होननानै आं बेखौदि बिदि खालामगोन आं बे सिमांबो नुवाखैमोन आरोखि आरो नोंनि नामखौ खोन्थाना लानो हागोन ना रायजो राजाफोरनाव रायजो राजाफ्रा माने सोंदों आरो ना आंनि नामा करुना ब्रह्म होनो आच्छा करुना ब्रह्म ओमफ्राय नोंना बेसिकेलि जोनोम जायगाया बहा आंना जोनोम जायगा सिबखाय मुंलाजोरा ओमफ्राय भिलेजआ हाजोरा आरो ओरैनो ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ क'क्राझार डिस्ट्रिक्टआ क'क्राझारानो गोलैबाय ओमफ्राय नोंनि हौवानिया आंनिया बे साउथ नाराबारि क'क्राझार हौवानिया नाराबारि बे माबाथिंजाय मा होनोमोनलाय गौरां पार्क साइडथिंजाय नङा होमबा आच्छा आच्छा दे बुंदो ओमफ्राय माब्रै जाखो माब्ला बेसेबां मायथाइयाव हाबा जानायमोन नोंसोरो जोङो 2010 मायथाइयाव हाबा जादोंमोन आरो 2010 मायथाइयाव 2010 आवहाय ओमफ्राय नोंसा गथ' दंना
गथ' दङ मा नाम बिनि नामा? गथ' दङ थिरांथा नार्जारि बेसेबां क्लासाव फरायगासिनो? दाथ' केजि मोनबायमोन बियो ओमफ्राय दाथ' थांनाय बोसोरनिफ्राय आरोखि लकडाउन जानायनि सिगांफ्राय फैसा गैयिनि एडमिसनबो खालाम मोनाखै जेबो खालाम मोनाखै आरो बिदि माने 2018नि बे माबा ना 2018नि सिगां आरो नभेम्बर सेप्तेम्बराव बिराद दावराव जादों आरोखि बे आंखौ न'आव थानो होआ बिदिनो ट्रेनाव बारसोमनानै थैयो दैयाव बारसोमनानै थैयो फासि लांनानै थै उन्दैया गालां लाग्रा फैगोन होननानै आंखौ बिराद खस्थ' खालामदों आरोखि बे मोखां गंसे गावनि खाथियाव थांबा खदै मुजुनानै होयो सिन्देलनि आफाखिखौ हायाव फुनै फुनै दौवो ना सासेयाव गाखोनानै उल्था माबानानै बुयो खानानै बुयो बिराद असान्ति खालामदों आरोखि बे आंखौ खालायजों सारो ओंख्रिफोरजों लुफावो आंखौ असान्ति खालामदों आरो बेयो फायखानानि दै खिथु सुनाय दैफोरजों सारो बेबायदि बिराद असान्ति खालामदों आंखौ नोङो नोमफाजों थाहैफिनदो नोंदाजों थाहैफिनदो आङो दस्रा हिनजाव लानोसै होननानै बेबायदि खालामदों आरोखि ओमफ्राय नों मालाया माथो गारलायनानै लानो मोनो आंहा मानो मोना नोंहाबो मासाव 3000 लादो होननानै Oh my god मासाव 3000 लादो माने मा बुजियासै आङो मासाव माने गाव हिनजाव गदाय लानोसै आरोखि मासाव 3000 लादो जाबाय आरोखि आंखौ माने नोंनो 3000 होनो नागिरदों माने मासाव लासाव आंथ' बिनि हिनजावखौ सिनाय दंना आरो जेबो मोनथियामोन नङा आं बुजियाखै माने बे मासाव 3000 लादो माने मा बाथ्रा बुजियाखै आं बेखौ खोन्थालाय मोजाङै मानि थाखाय मासाव 3000 लादो होननानै बे बुंदों माने मालाया माथो हिनजाव गारलाय लालाय लानो मोनो थानो गोसो गैयाबा गारलाय लानो मोनो आंबो हिनजाव गदाय लानोसै नों मासावहाय आङो खरस हरनोसै 3000 लादो मासाव बेबायदि जाबाय आरोखि आंखौहाय माने मान्थलि खरसनि थाखाय नोंनो 3000 होदों माने बेथन हिनजावा सासे होमबा नोंनि बिनि मथेब्ला मा हिनजावा सासे खामानि माने मा होनोमोनलाय जब मावनायखौसो साख्रि मावग्रासो माने हिनजावनि माने बेबायदि खालामनो नागिरदों हिनजावनि टाइटेला मोनसे साख्रि मावनाय नङा होमबा बिथांनि मथेब्ला माने बिथाङा मोनसे कम्पानिनि मालिक जाहैबाय जेनेबा बे कम्पानियाव खामानि मावदों नोंथाङा नङा होमबा ओमफ्राय बेयाव सेलारि होनाय बेबायदि सिस्टेम बुंदों नामा बियो माने बेबायदि सिस्टेमनि नामा बियो बेबायदि खालामबाय आरो ओमफ्राय दाना आंथ' बिदिनो जंखायदों सानो नों मारै बिदि मा खारनाव 3000 लानो आं मा खारननि थाखाय 3000 लानो आंथ' बेखौ जेबो मिथिया ओमफ्राय बियो आंखौ बिराद असान्ति खालामबाय बिदिनो फै अफिसनिफ्राय फैबाथाय ओइ नोंफाजों थां नोंफाजों उन्दुहै नोंजों थायो बे न'आव थानो मोना नों खालि नों फैसा थाखा जेबो मोनला नोङो उन्दैनि खरसबो हरला स्कुलाव थांनाय आं रिक्सा ससे थांनोसै रिक्सा 10 थाखानि गाखोनानै स्कुलाव थाङो आरो उन्दैनियाव बिदिनो 11टा टाइमावसो सहैयो आं थाबायलांनानै बेबायदि अबस्था आरो बे आङो जानाय लोंनाय जेबो होला बेबायदि आरोखि फैसा थाखा खरस होला खालि आं ओंखामल' मोनजादों आरोखि बेबायदिनो आं मास मोनब्रै गथ'खौ लानानै आं स्कुलाव दोनलांनाय दोनबोलाय टिउसनाव दोनलांनाय टिउसन फिसबो होनो मोनाखै स्कुल फिसबो होनो मोनाखै बेबायदि अबस्थायाव आं सोलिनानै थादों आरो बिनि उनावहाय बियो आंनि ओंख्रि ओंखाम संनाय जाला जेबो संनाय जाला बियो न' सिङाव दरफांथे गंसे थायो बिदिनो बाहेरायाव हर थानानै फैयो अबेबा हटेलाव हर थानानै फैयो खोरखि दरजाखौ बोखाफैयो हाबफैयो आं मोनायाव उन्दुनोसैबा खोरखि दरजाखौ दोथे दोथे उन्दुजोबनांगौ बेबायदि आरोखि अके आं बेयावहाय आङो रायजो राजाफोरखौ बुंनो सानो अन्नानै नोंथांमोना जेसेबांखिनि भिउ बिथांमोना बे भिडिअखौ एसे शेयार खालामना हो जाहाथे भिउ जानायनि नैबे आब'नि प्रब्लेमा सल्भ जानायनि ओमफ्राय जों आब'खौ मदद खालामनांगौ बयबो दा नोंथांमोना नायदों लाइभ आरो नोंथांमोना माबा मोनसे कुइसन सोंनो गोसो जादोंब्ला बेवहाय लाइभ चाटआवहाय नोंथांमोना कुइसन खालामहरनो हागोन सोंहरनो हागोन आं नोंथांमोननि कुइसनखौ पिक खालामगोन आब'जों रायज्लायनायावहाय दायो जों 13 मिनिट जाबाय जानाया बाट बेयाव जोङो आब'जों रायज्लाय एसे जेसेबांखिनि गोलाव जायो आं बेखौ नायगोन आब' दायो नों बहा दङ भिडिअखौ अन्नानै शेयार खालामबानो जाबाय नोंथांमोना बहा दंदों आङो दा क'क्राझार नाराबारि आंनि फिसायनि न'आव दङ दा आंनि बिहाव बोराइजों दङ आरोखि आङो जों आंनि फिसाला बिहाव बोराइ माने नोंनि हौवानि बिफा औ जों दा साथामजों जानानै दं आरो आच्छा ओमफ्राय जों न'खरावहा ओमफ्राय दायो माने गावनि बिमा बिफाखौ नाया नामा बियो बे बिहावनोबो जेबो फैसा थाखाबो हरा जोंनोबो फैसा थाखा थाइसेबो हरा बियो न'आव फैया ओमफ्राय आंखौ होनहरगासिनो आरोखि बियो नों बे न'आव थानो मोना उन्दैया गारलां आं दस्रानो खांनो हरगोन ओमफ्राय नोङो बिनि न'निफ्राय ओंखारलांनांगौ गुबुन हौवाजों हाबा जायो आं हिनजाव गदाय लानानै बे बिहाव माने नोंनि माने हौवानि असे बिफा ना बियो औ हौवानि असे बिफा गावनि बिफा असेखौनो बेफोरबायदि खालामबाय औ बेबायदि मानसियाथ' आगोलाव फराया थेवबो जों अनो आरोखि बेखौ जों मिलायनानै दङ ओमफ्राय नों मानो केस खालामाखै दासिमबो दा आङो केसखौबो बेयो आं सानसेखालि ओरै जादों आरो माने 12 जुन आरोखि 2019 आरोखि आङो लिंनो थांदोंमोन बेथ' न'आव थाया नालाय आंखौबो न'आव दोना नालाय
आं बेखौ लिंनो थांदों आरो कर्टआवहाय दा फैदो नोंबो न'आव थाहैनोसै आंबो न'आव थाहैनोसै फैदो आंखौबो न'आव दोनदो आंनि फिसाया गोदाव सोराव जाबाय आलाय सिलाय जाबाय गाननाय जोमनाय गैला जानाय लोंनाय गैला आं नोंनि न'खौ नागारनानै आं दिनै गुबुनजों बोरै थांनो आं बोरै दस्रायाव बोरै थानो आंथ' आंनि जोनोम जायगानिफ्राय आं नागारनानै फैखाबाय आङो बोरै नोंनि न'खौ आं गारनानै थांनो फैदो नोंबो थांसै आंबो थांसै होननानै लिंहैदों आरोखि आं नों बे नोंनि हौवाखौ लेंहैदों अशक नार्जारिखौ आरो ना औ आं अशक नार्जारिखौ कर्टआव थांनानै लिंहैदों आरोखि 12 माबाया जुनावहाय 11 जुनाव आरोखि आं लिंनो थांदों आरोखि ओमफ्राय दा बियो आंखौ बे गावनि बिबोनां आरोखि फैसालि नार्जारि होनो आरोखि जोंनि बिबोनां दुइसिन आरो बिनि फिसायखौ लेंहरनानै बे मन्दिर मोसाहारि होननायखौ लेंहरनानै आंखौ कर्टआव ओरैबायदि गाज्रि बुदों माने बिसोर सिगाङावहाय ओरैबायदि अबस्थामोन आरो माने सैलायामोन आरोखि माने बिनानावजोंबो सैलाया बे मन्दिर मोसाहारिजोंबो सैलाया आरोखि मोखां गन्थं नुबा नायलायलाया रायलायलाया बेबायदि अबस्थामोन आरो ओमफ्राय दा बेखौ लेंहरनानै बियो आंखौ कर्टआव ओरैबायदि बुबाय आंखौ फैनानै बिसि नोंनि फिसाय नङा होननानै आंखौ बे बिटिआव हमफैखाबाय आरोखि बे मन्दिर मोसाहारिया ओमफ्राय हमफैनानै आंखौ खुगायाव सौबा हाथायाव थैगबाय आरोखि आं नोंनि हौवाया नोंखौ सौबाय बे मन्दिर मोसाहारिया आरोखि बेनि बिबोनाङाहाय माने नोंनि हौवानि बिबोनाङा औ बिबोनाङा आरो बिनि उनाव आंनि फिसायजो बे आं बेखौ न'आव लांसै माने नोंनि हौवानि बिबोनां माने नोंनि हौवानि फंबाय आरो ना आंनि हौवानि फंबाय नङा माने आंनि हौवानि मन्दिर मोसाहारि आरोखि फिसाय बिनानावनि फिसाय बिबोनां जायो आरो माने नोंनि हौवानि हिनजाव गदाय माने नोंनि हौवानि हिनजाव गदायनि नामा सोरथो बुजियाखै खोन्थालाय मोजां खोन्थालाय माने आंनि हौवानि बिनानावनि फिसाय आच्छा नोंनि हौवानि बिनानावनि फिसाया नोंखौ बुबाय औ मा अधिकारजों बेनोथ' दा मा अधिकार दं बे आंनो हरनो नागिरा आं बेखौ लाबाय आरोखि आखाइ हमनानै फैदो न'आव थांसै ओमफ्राय नों मानो केस खालामाखै बेखौ माने ओरै जादों बाबु खालामनाया आरो बे आंखौ बुबायना आंखौ आहार सौग्लिजोबबाय ओमफ्राय आसानाव खिथुजों सोरो बे नोंनि हौवानि बिनानावनि हौवाया नोंखौ आहार साहार माने सौग्लिजोबबाय औ आंखौहाय बिराद बारै जोग्लिदों बाबु ओमफ्राय आंखौ बियो गोदनायाव हमबायना गोदनायाव सेरबाय बियो आंखौ गोदनायाव सेरनायाव आङो गोदनाखौ बिनिखौ खुगाखौ नारखेनायाव आंनि आसिमाखौ बे अख्रुबनानै होजोबबाय आरोखि आदानि आसिमाखौ अख्रुबजोबबाय माने अख्रुबजोबबाय माने खुगाजों माने अख्रुबजोबबाय आरोना बिदि ना मा जाखो औ खुगाजों अख्रुबना होदों आंनि आसिमाखौहाय बाव थैला लाला गजोबबाय रायजो राजा गैयामोन बेयावहाय दङ माने बे थाग्रा गार्डफोरबो नुदों आरोखि दखान मोनसे दङ बेबो नुदों गार्ड माने सोर गार्ड माने बे बेयाव कर्टआवहाय सासे गार्ड थायोना पुलिसफोर थायोना नुदों आरोखि ओमफ्राय सासे फेमस होननाय बेयाव कर्टआवहाय माबाग्रा आरोखि माने खोरखि दरजा फांग्रा आरो बे नुदों ओमफ्राय आङो बिराद बुजादों आरोखि बुजानायनि गेजेराव मोनसे डास्टबिन दंमोन आरो बे डास्टबिनजों खुइनानैसो आं गदों आरो आंखौ जोग्लिबाय थाबावबाय ओमफ्राय जोग्लिनायाव सियार दंमोन आरो सियारजों आङो उल्था फैफिननायावसो आं बारग'दों आरोखि नङाबा बिसोरो आंखौ वेडिं खालामनाय एसे जुमादा एकदम खरावनो आंखौ ओरैबायदि बुनानै बुथारथारनो नागिरबायमोन आरोखि बे मन्दिर मोसाहारियाहाय ओमफ्राय बे आंनाबो फिसाया बादा होबाय बुनांला जाबाय होननानै बुंबाय आरोखि नङा नोंनि हौवाया मा हिसाबै गुबुनखौ बुनो होखो नोंखौ बेहा लाजिनाय गैया नामा बेनोथ' आरो बाबु माने बिनि उनावहाय मा खालामखो बियो बे सेमुल नामा आरोखि खोरखि दरजा फांग्रा सुखिदार दंना बियो कर्टआव आंखौसो बुदों होननानै उल्था खिन्थानानै होबाय आरोखि बियो कर्टआव माबा जाबाय आरोखि ओमफ्राय नोंनि बे थै गलायनायखौथ' नों खोन्थानो हायोना बेनो ओमफ्राय थै गफोजोबदों ओमफ्राय थै गफोजोबनाया आं न'नि मानसिखौ लेंहरबाय ओमफ्राय अफिसनि माखासे मानसिफोराहाय आंनि आखायाव मलम फुननानै होबाय बेखौथ' नोंथाङा खोन्थानो हायो आंनाव नै बे सुबुत बिसोरनो बुदों होननानै ओरै थोरै खोन्थानो हायो जुदि माबा मोनसे माबादोंबा ओमफ्राय पुलिसनाव रिपर्ट होबाय ओमफ्राय रिपर्ट होनानै आंनि बे मबाइलखौ आं सेरबाय थाखादोंमोन आरो आंना मबाइला गाज्रिमोन आरोखि माने आङो रेकर्डआवहाय मबाइलखौ बे आंखौ माबा नुबानो फैयो नालायसो आङो बे मबाइलखौ रेकर्डआव लाखादोंमोन आरो ओमफ्राय रेकर्डआव लानाया बिसोर बुनाया गासिबो रेकर्ड जानानै थाजोबमोन आरो बे रेकर्डखौहाय जेब्ला पुलिस केस जायो होमबा कर्टआव होदों आरोखि आं ओमफ्राय कर्टआव होनानै बियो बेल मोनाखैमोन आरोखि ओमफ्राय बेल मोनैयावहाय बियो माने गावनि नंखाय माबा लानानै आरोखि जामिन लानानै बे हाइकर्टआव थांनानै बेल लानानै फैदों आरोखि बेबायदि सबसे पेहेले नों बे बाथ्राखौ बुंदो नोंनि हौवाखौ केस होनायनि जाहोना मानोमोन माने बे आंखौ कर्टआव बुनायनि थाखायसो आरोखि बे कर्टआव बुबायना आंखौहाय बेयो बिदि खालामनायनि थाखाय आरोखि माने आङो मेलायफिननायखौ नायदोंमोन आरोखि ओइदिनखालिनि मेलायफिननायखौबो नायदोंमोन नोंनो बे हौवाखौ नांफिनगोन ना नांफिना दायो दाथ' मोजांबाबो गाज्रिबाबो थैस' थांस' जेन'बा जोङो अरखौ साखि लानानै रायजो राजाखौ लानानै जोङो
जेन'बा हाबा जादों बेजोंनो मोजाङाव गाज्रियाव संसार जानो होननानै आङो फिसाबो खांदों न'खर संसार बिराद गोरिब अबस्थाखौ आङो दिनै न'खर थिखोफैदों बिराद गोरिबमोनबो आं बुहुत खस्थ' मोनदों बिराद खस्थ'नि गेजेराव आं थानानै बे रानथाब खुथाब जानाय लोंनाय आं रानथाब खुथाब थानानै आं बेजों फैदों दिनै आं बे न'खौबो नागारलांनो गोसो गैया आं बे न'आव थानानै आंनि फिसाखौ फेदेरनो गोसो आरो आंनि फिसायखौ आङो फैफिननायखौ नेयो आरोखि आरो जुदि बियो आंजों फैफिनाबाबो आरोखि आंनि फिसानि थानाय जानाय खरस जोंनि थानाय जानाय खरसखौ बियो हरनांगौ आंनि थाखाय फिसानि नामाव हा हु बेखौ फिसानि नामाव बे लिरनानै होनांगौ आरो बियो जुदि जेरावखि थाया मानो हारसिङै थानांगौ आरोखि आं बेनो गुबुन हिनजाव होनो हाया आरोखि आं बेनो आं आर'जारि रायजो राजा आइ आफाफोरनियावबो आरो आंनि फिसायनावबो आरो माने नोंनो माने नोंनि हौवाखौ नांफिनगौ जुदि मिलायनो हायोब्ला नङा होमबा आरो जुदि फैथाराब्लाबो नोंनि माने गथ' फिसानि थाखाय नोंसानि राजानि थाखाय माने बेवहाय बे फिसालानि नामाव बे माखासे जिखिनि धोन सम्पति दङ बे मोननांगौ मोन्थायखौ बिथाङा मोननांगौ नङा होमबा बेखौथ' मोनखागोन आब' नोंथाङा नोङो जास्ट केस दा बियो बुंदों नों बे न'आव थानो मोना ओंखारलां उन्दैया गालां आं दस्रानो खांनो हरगोन नङाबा आं थांगोन आरो नों आंनिफ्राय जेबो थाइसे गरसे सम्पतिबो मोना नों बे न'निफ्राय ओंखारलांनांगौ बिदिथ' जायाना सोरबा हाबा जाबाय हाबा खालामबाय डाइरेक्टलि बे हिनजावखौ नांला आंगायबाय बाट गारबाय गथ' फिसाखौ लाखिबाय हिनजावखौ गारबाय बिदिथ' जायाना हाब गोदान खोथा खोनाथारदों आं बिदिखौ नोंजों थाला नामा बे मानसिया दायो नोंजों थाला आगोलनिफ्रायनो बे दावराव जानायनिफ्रायनो बेयो न'आव थाखाया आंखौबो न'आव थानो होआ फिसालाखौ न'आव थानो होआ गावहा बायह्रा बिदिनो थायो आरोखि लजिं थायो आरो ओरैबायदि जादों माने आंखौ बियो बे न'आवहायबो दोना न'निफ्राय ओंखारलांखांनायनि उनाव आरो बिदिनो बै बासारमारि साइन्स कलेज खाथियाव आरोखि सासे पुलिसनि हिनजाव बिफानि बसुमतारी होननायजों बेजोंहाय बियो 1.5 बोसोरा मोजां बिजोंनो बिसिसाय बायदि रायजो जानानै सानै गोनां सासे हिनजावजों थाहैदों आरोखि बियो माने संसार जाबाय बेजोंहाय थाहैदों आरोखि बिसिसाय बायदि बिसिनि न'आवनो भारा थानानै बिसोर सानैजों एकदमबारे रिलेसन थाबाय आरोखि बेबायदि आंथ' नागिरनानै उनाव मोनबाय बिनानाव गोदै लेंनायनो बिनि आरो नागिरनानै मोनबाय ओमफ्राय आंखौ थांनो माबाबानो आंखौ फैहरो आरोखि बियो बेबायदि आं खनसे नागिरनानै मोनहैदों आरोखि आङो ओमफ्राय नागिरनानै मोनहैनानै बियो आं थांनाय लोगो लोगो आंखौ बुहरबाय आरोखि बियो ओमफ्राय आरो बेयावबो आंखौ बुबायना बियो गाबै फैनानै आङो थानायाव एफआइआर होफैबाय आरो आंखौ ओरैबायदि लामायाव लोगो मोनबानो फैयो आं बिजों रायलायनो थांदोंमोन आं मा खालामबावनो आंनि फिसायखौ आं नागिरदोंमोन होननानै आङो एफआइआर होफैदों आरोखि थानायावहाय दा बेयावबो जेबो माबायानो फैया आरोखि जेन'बा प्रब्लेमानो सल्भ जाया आरोखि आरो बै मन्दिर मोसाहारिखौ आं बुनायनिबो जेन'बा केस होदोंमोन आङो बे केसावबो न'खर संसार जानायनिसो होननानै बियो 20,000 फैसा होनानै बख'बाय आरोखि बेबायदि ओमफ्राय नों मोनसे खोथा बुंदोंमोन ना बिनि फरायनाय उकिल जाजासिम फरायनायनि रां रुफा बिथांनो होदों माब्रै बे मा बेसेबांसो सोदोंमोन नोंथाङा आंनो खोन्थादोंमोन बे बाथ्राखौ माने बेखौ आं बेखौ बुजिनो लुबैदों माने बुजिफिननो लुबैदों माने बेयो जोंनि बे बिहावा आरोखि आंनि फिसायनि बिफाया अमा दानो खस्थ' आरोखि न'खराव गोरिब फैसा थाखा थाइसेबो गैया बे एडमिसन लानोनो गैया बेबायदि खस्थ'मोन आरोखि बेयो गावनो आंखौ थांनानै नुनाय लोगो लोगो गावनो फसायनानै आंखौ जोंनि बिमानि मोनाव गावनो अनसाय बसुमतारी आं नोंथांनि कुइसनखौ सोंगोन दे आब' बुंबाय थालाय आरो गाव जेन'बा बे फार्स्ट LLB हाबनाय आरोखि बेनावथ' फैसा थाखा जेबो गैया नालाय खस्थ'मोन नालायथो आङो आंनि फरायनाय मानायफोरखौ फैसा थाखाफोरखौहाय आङो माने बेनो जाखिनि नांगौखिनि हेल्प हैनाय जादों आरोखि आं बेनो हरनाय जादों आरोखि आं बेनो जेसेबां नांगौ एसेबां आं बेखौ खस्थ' खालामनानै थागौ न'निफ्राय आं बिख'नानैबाबो आं हरो आरोखि आरो दुब्रियाव बियो ल' फरिखा होदोंना बे फरिखा होनायखौबो आंनो माइरं थाखा फैसा होनानै आं बेनो हरदों आरोखि आरो हाबा जाखांनायनि उनावबो जोंना होमबा बे समावहाय जों 2010 मायथाइयाव जों हाबा जादोंमोन बे समाव माइरङा 8 थाखा केजिमोन आरो बे 8 थाखा केजि माइरं बायनानै जायोमोन आरो जों सेरनै बेबायदि एथ' खस्थ' आरो जोंनि न'खरनि मानसिया माइरं मास मोनबा गाहामनि होफैयो जानाय लोंनाय जा दं हरजोबो फैसा बिबा फैसा हरो बेबायदि बहुत हेल्प खालामदों आरो बिनि खराव एडमिसन लानाय मा लानायखौबो जोंनि बिब'आनो ड्रेस सुनाय मा सुनाय गासिबो होनानै हरजोबो आरोखि बिबानो मोनो जोंनि न'खरनि मानसिया बिब'फ्रा हेल्प खालामो आरोखि बहुत हेल्प खालामदोंबोदों आरोखि जों बिरादनो दा
जोंनि न'खरनि मानसिया आरो बेखौ दिनैसिमबो आसि थुयै नों आंनि फिसाखौ मानो बिदि खालामखो आंनि न'खरनि मानसिखौ बिदि खालामखो होननानै जोंनि न'खरनि मानसिया बेखौ दिनैसिमबो आसि थुनानै रावबो रायाखै मानो सोलायखो दुखु मोनदों आरोखि दिनै सासे एडभकेट जानानै बियो दिनै लेखा गोरों जानानै बियो आगोलाव बेबायदि बेबहार नङामोन दिनै मारै बेबायदि बेबहार खालामखो बियो होननानै जोंनि न'खरनि मानसिया बिराद दुखु आरोखि बयबो गाबो दा बेलायफिननायखौ नुदों जोंनि न'खरनि मानसियाबो आरो स' ओमफ्राय नोंनाव मोनसे कुइसन सोंनो होदों आंखौ बेनि नामानो जाबाय अनसाय बसुमतारी मानि थाखाय दावरावा जाग्रोनायमोन बेखौ खोन्थानो थिनो माने माब्रै दावरावाथ' बियो आंबो आसुरित मोनदों आंनि खर'आव दिनै आंनि गोसोआव बिराद थट नांदों आंनि देहा मेलेमाव बिराद थट नांदों आंनि फिसाया सासे एडभकेट जानानै आरो बियो आंखौ बहुत मोजां मोननानै हाबा खालामदों बियो आंखौ लायाखैमोन आरो बेबायदि मोजां मोनलायनासो हाबा जादोंना नोंसोरथ' बे आंखौ बिराद मोजां मोननानै हाबा खालामदों बे मानसिया दिनै आंखौ बोरै न'निफ्राय होखारहरखो आंखौ दिनै मा खालामखो दिनै बियो मारै बेबायदि जाखो अबस्था जाखो मा जाखो बेमार जाबाय नामा खर'आव माबा मोनसे प्रब्लेम जाबाय नामा होननानै आं सानदोंमोन आरो दर फांथे फांथे थायो बियो आंखौहाय न'निफ्राय गरम बुद्रु बुयो गावनि अफिसाव थांनो खाथियाव थांबा बेलफोरजों बख'नानै बिराद बुयो आरो आंखौ बियो खनब्रै बुनानै हाब नोंखौ ओरैबायदि माने मोसौ बायदि खालामबाय नामा मा जाखो मोसौ बायदि खालामखादों खालामनाया आरो जेला बियो बेलासियाव खारोना अनसाय बसुमतारी वेलकाम दे बुंबाय था बेलासियाव बियो 3:30 न'आव फैयो आरो बेलासियावहाय बे फैनानैखाय बियो ओइ नों नोंफाजों थाहैदो नोंजों थाहैदो आं सारमोन ना बिदि खोथा बुंफैयो आरो बिनि उनाव बियो दसे थानानै आथिं आखाइ सुनोसै गद खारफिनलांसै आरो बियो ओमफ्राय बियो हर थानानै फैयो न'आव हर थाया आरोखि बियो बाहेरायाव हर थायो ओमफ्राय आं सोङो हाय नों बहाय थांनो नागिरखो नों मानो बिदि जाखो अबेयाव थांनो नागिरदों होननानै आं बियो खाथियाव थाङो आरो खाथियाव थांनानै हर साबिया नों थांनो मोना आं नोंखौ हगारा होननानै बुङो आरो बिदि होनबा बे साबिखौ आखाइ गेजेराव लानानै बियो साबिजों आंखौ सौवो खनब्रै होसादों आङो खनब्रै होसानानै अखानायै फुङावसो आं फुसफैदों आरो आंनि मोखां गन्थं दै लुफावनानै दोनजोबो बियो गन्थं मोखां गन्थं दै नों जुमाय लोङो नामा आब' नों जुमाय लोङो नामा आब' ओहो लोङा आङो ओमफ्राय माबाया नोंनि हौवाया जुमाय लोङो जुमायबो लोङा जेबो लोङा खालि गयल' जायो नोंनि हौवायाबो औ होमबा माबोरैथो बेफोरबायदि माने मानो थाखाय जादों नोंथाङा जेनेबा मा सानथावना जे बियो इसेबां हरखाबै बेबायदि जाबाय आरो उनाव खबर मोनबाय बे गावनि लोगो गावनि अफिसनिफ्रायनो आरोखि प्रबिन नामा आरोखि बियो खोन्थाहरबाय आरो सानसेखालि नोंनि हौवाया दारौ नोंखौ बेबायदि बुयो आङो अफिसावबो बे आंखौ लेंलांदों आरोखि सानसेखालि माने हिनजाव गोसोनाय दङ आरोखि बेहा बबेथा ब्रह्म नामनि बेयावनो प्रेक्टिकेल लानाय हिनजाव एडभकेट दङ आच्छा बेबो एडभकेट बे हिनजावाबो एडभकेट ओरैनो नोंनि हौवाया बबेनि एडभकेट बबे जायगानि क'क्राझार कर्टनि Oh my god दा अफिसनि मानसिफ्राबो गासिबो मोनथिजोबो माने पाब्लिकफ्राबो गासिबो बिसोर सानैजोंनि रिलेसनखौ गासिबो मोनथिजोबो थांबानो नुयो आरोखि बेबायदि अबस्था आरोखि ओमफ्राय गावबो दिनैसिमबो आंखौहाय बे आं हिनजाव गोसोथोआखै आं बेबायदि मानसि नङा बेबायदि खोथाखौनो बियो दिनैसिमबो बुङा गिलुबालु गाबै गिलुबालु फाग्लि बायदि गाबो आं नों आंखौ बिदि खालामखो नों दिनै हिनजाव गोसोथोनानै नों हाबा खालामनो होनबाबो नों मोना आं नोंनो हिनजाव होआ दिनै फिसा सासे बिबारनि समान दं संसारा मोजां जालांनांगौ आं नोंजों संसार जानो थाखाय आं गोबां सिमां नुदोंमोन दिनै फिसाखौ गोरों गोरा खालामलांनो फेदेरलांनो दिनै न' बां थिखोलांनो संसार थैजासे जुग जुग बोसोर जानो होननानैसो आं न'खौ रायजो जादों नोंनो आं दिनै गुबुन हिनजावखौ नों हाया होननानै आं बिराद बाथाब गाबो बे समाव बाथाब गाबोना बियो ओरैबायदि मानसिबो आरोखि लाजिथावबो मानसि बुंनोबो लाजिथाव मानसि आरोखि बेखौ दिनै आं मा होननानै बुंबावो दिनै मोजांबाबो गाज्रिबाबो आंनि फिसाय दिनै बे आंखौ खोनाबा दुखु मोनगोन आंखौ बे ओरैबायदि फानजोब्बाय ओरैबायदि बुंजोब्बाय होननानै उफाय गैया बियो दुगैया आङो बिनि गस्ला सिजोमाहाय मिलायि थाखाय सबसमाय अलरेडि सोरबा सासे मानसिया गोरायै होबानो बिनि गस्ला सिजोमा जिनाय जाखायो ओमफ्राय आं बिदि बाथाब गाबनाय समाव बोरैबाफोर गस्ला जियोबा नों आंनि गस्लाखौ बेसेबां होननानै रासिन बुनोसैलाय आरोखि बेबायदि बिराद गावनो सरकेस गद्रेज फालें गासिबो गावनो बुफायजोबदों आंखौ बुफायदों होननानै खोन्थायो गामिनि मानसिफोरनि सिगाङाव गावनि न'खरनि मानसिफोरनि सिगाङाव बेबायदि आरो आगोलावबो बुंदोंमोन आरो बियो आंहाबो नोंथांखौ आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों दा सैथोआथ' नोंसोर सानैनि गेजेराव दङ नङा होमबा सोर दायनिगिरि बेखौबो जोंबो दा जानला मानला जाज खालामनो हाया जों बुंनो हाया बाट जोङो सैथोखौ अराय सापर्टआव दङ आब' जुदि नोंथाङा सैथोब्ला नोंथांखौ जों अराय सम सापर्टआव दङ आरो लोगोसे आंबाबो दिनै आंखौ जाज खालामा मोनगोन आङो सैथोयै थैलांगोन सैथो रावजों आं देरहालांगोन सैथो रावजोंनो आं जेननांगौबा आं जेनगोन दिनै आंनि न'खौ
आं मोजाङाव थिखोनो हास्थायो आं नोंखौ माने आब' आं नोंखौ बेखौल' बुंनो लुबैगोन नोङो जेराव दं बेयावनो थाबाय था नोंनि हौवानि बिमा बिफाजोंनो थाबाय था बेयावनो थाबाय था रावबो बुंनो हाया रावबो जेबो खालामनो हाया नोंथांखौ आरो जुदि खालामदोंब्लाबो सरखार दङ आयेन दङ माने बेवहाय गोबां गिदिर गिदिर दैदेनगिरि दङ नोंथाङा DM नि सायाव थांनो हागोन SDM नि सायाव थांनो हागोन पुलिस गिदिर गिदिर बिबानाव थांनो हागोन SI फोरनियावहाय बिथांमोनजों रायज्लायनानै मोजाङै नोंनि बाथ्राफोरखौ खोन्थानो हागोन बिथांमोना मोजाङै बिनि रां होनाय बेसेबां रां होगोन बिथाङालाय बेसेबां रां होनानै दोनबाय थागोन नङा होमबा बेखौ टेनसन लानो नाङा आरो बे खामानिखौ जेब्ला गोदान सरखार फैगोन अब्लानो बेखौ नों जेबो टेनसन लानो नाङा बे गोदान सरकारा नोंथांखौ हेल्प खालामगोन बेवहाय वुमेन एस'सियेसनबो दानो थांगासिनो दं मोनसे गोदाननो बेवहाय गोबां मोजां बाथ्रा बेयाव वुमेन एस'सियेसन दायोब्लाथाय नोंथांमोनाबो खोब मोजाङैनो मदद मोनगोन आरोना आं बेखौ आसा खालामो आरो लोगोसे आं बेखौनो बुंनो सानो नोंनि हौवाया जेसेबांखिनि नोंखौ होखारा मानो नों थांनो नाङा बेयावनो थाबाय था नोंथाङा जुदि खारबाथाय बांसिन नोंथांखौसो गोरोन्थि होननानै कर्टआ बुजिगोन आरोना ओंखायनो नों बेनिफ्राय थांनो नाङा ओरैबो जादों आरो बाबु माने बियो 7 माबा थारिखआव आरो 7 थारिख 8 मार्च 2000 मायथाइयाव आरोखि 2020 मायथाइयाव आरोखि बेयो आं न'आव बे लजिं थायोमोन आरोखि आंनि हौवाया आंखौ न'निफ्राय बुनानै होखारहरदों बे बुनानै होखारहरनायावबो जोंनि न'खरनि मानसिया मानि थाखाय बुबाय थाखो होननानै सावरायनो फैदों आरोखि सावरायनो फैबाबो बे सावरायहोआ बिनि गेजेराव रायजो ओरै फारनैबो जोंनि गामिनिबो जोंनि बिसिनि नाराबारि गामिनिबो मोननैबो ज' जानानै सावरायदों बे सावरायनायावबो खनसेयाव मिटिङाव थायाखै खनसेयाव गामिनि सेंग्राफोरा सहि लानानै बेखौ मिटिङाव फज'नांदों बेयावबो बियो आंखौ राजि जाया मानि थाखाय गारनो नागिरदों बेखौबो बियो खिन्थानो हाया खालि आंखौ नाङा आंजों थाया बेबायदि खोथाल' आं डाइभर्स नांगौ बेबायदिल' आरोखि बेनो आरो बिनि गेजेरावहाय दा आंखौ न'आव थोथाराखै नालाय बे बिनानाव फैसालि नार्जारि दंना बेबो आंखौ न'खरनिफ्रायनो दिनै समाजनि गेजेरावनो आंखौ न'निफ्राय बरन खानायाव हमनानै बुद्रुनानै एकदम बरनानै थिनहरदों आरोखि बुनानै होखारहरदों आरोखि बेबो बेबायदि दासिमबो बिनि फिसायजों मन्जिल मोसाहारिया बुङो आरोखि नोंनि सोर बिमा फिसा सानैखौ जोङो लामायाव लोगो मोनबा बेथ' ड्राइभार खामानि मावोना ड्राइभार मावो बियो नोंखौ गारिजों दानस्लायनानै गारलांगोन लामायाव बुथारनानै गारलांगोन बेबायदि होननानै आंखौ दंहैयो आरोखि फेस टु फेस लोगो मोनबा बेबायदि बे न'निफ्राय ओंखारलां होननानैहाय आरो गावसिनि बिदा सासे कुसुगावनि आरोखि बेयो गावनि बिनावनि फिसाला दुसा नाम आरो बे जेबो जाहोनखौनो मिथिया जाथायखौनो मिथिया आं थांगासिनो दङ बे न'आव थानो मोना नोंखौ थांनानै फासि होनानै गारबोगोन नोंखौ बस्तायाव सोनानै दैयाव गारसोमनानै गारबोगोन बे न'निफ्राय ओंखारलां होननानै आंखौ बे दुसा होननायाबो आंखौ दंहरबाय थायो आरो बेबायदि अबस्थायाव दङ आं बिरादनो आरो दा आङो न'आव आंखौ लांदोंबाबो आंनि न'खर आंनि फरियाल आंनि फिसाया दिनै मा जाखो आंखौ मानो बिदि खालामखो आरो मानो हिनजाव गदाय गोसोखो दिनै बे हिनजाव गदाय गोसोबा मोना दिनै आङो आंनि खाथियाव थानानै गामि खाथियाव थानानै हिनजाव गदाय लानोबालाय नोंजोंलाय मानोथो हाबा लाखो माने ना नोंजों रायलायखाना लाखादोंमोन नामा नोंखौ हाबा जे आं हिनजाव गदाय लागोन बिदिथ' रायज्लायाखैमोन नङा होमबा आरो आङो बाबु आंनि न'खरनि खाथियावनो आरो नै बागानसालि फरमेला बायद' न' खाथियाव आरोखि आङो भारा थानानै आङो आंनि न'खर फरियालखौ नायनो थाखाय आरोखि सम आं खबर लानो थाखाय आंनि फिसायखौ आं खबर लानो थाखाय मोजां गाज्रि आंनि गोसोआवथ' बेखौ बिराद गोथार गोसोयै आं मोजां मोननाय दं बेबायदि जाथाया गोबां जागासिनो दङ बयनिबो न'खराव जागासिनो दं बुजिनो रोंला आङो माबायदि बेफोरबायदि जाथाय जागासिनो दङ मानि थाखाय आरो जुदि गोदान हिनजाव नांगौब्ला मानोथो इसेबां खम बैसो समावनो हाबा जायो आरो बैसो राबाथाय उनावहाय बै मानसिखौ सुखुवा जायो देरनानै एसे बैसो जानानै नांगौब्ला एसे गावनि उन्दै मानसिफोरजों हाबा जाबानोथ' जाबायमोन ना जुदि एसेबां बिदि जायोब्ला खिजान नोंनि जायगायाव गुबुन हौवा थागौमोनदां नङा होमबा आंबो बिदिनो बुङो जुदि नों आंखौ जुदि आंनि महर मुस्रि आंनि सेहेरा आंनि न'खर गासिबो नों मिन्थिजोबखानानै A to Z नों मिन्थिजोबखानानै नों दिनै सासे गोरों जानानै दिनै नों मानो आंखौ हाबा खालामनानै दिनै नों आंखौ आलाय सिलाय दिनै नों मानो खालामखो लामा ससेयाव नों मानो हगारफैखो दिनै आङो बे गथ' सासेखौ लानानै आं बबाव थांनो बे गथ' सासेया दिनै बिफानि नांगौ गोनांथि जायो थैजासे नांगौ गोनांथि बिफानि अननाय नांगौ जायो आरो आङो नोंनि अननायखौ आं होनो हाया दिनै आं बिमानि अननायखौ आंनि फिसानो होनो हायो आं नोंनि अननायखौ होनो हाया दिनै बिफा नागिरनानै गोबा गुलायनाय गाबो बियो आं जोंनि बाबाया मानो खारखो गथ'फोरजोंथ' बे गावजों गाव लोगोजों लोगो गेलेलायोना दाबो जोंनि बाबाया मानो खारखो होमबा मानो जोंजों बाबाया फैया मानो हिनजाव गदाय गोसोखो मामि होननानै गाबो दिनै बियो बिराद खस्थ' फैसा थाखा थाइसेबो गैया आखायाव बारो खस्थ'बाबो एकदमबारे आङो लजिं थानाय आंनि न'खरखौ आं नायनो थाखाय आंनि फिसायनि न'खौ खबर लानो थाखाय आं लजिं थानानै टिउसन लादों आङो
टिउसन लानानै फोरोङोमोन आं ओमफ्राय बेजोंनो आं भारा होनानै गथ'खौ आं खाङोमोन स्कुलाव फोरोङोमोन जेला लकडाउन जायो होनब्ला आङो मैगं दखान होनानै जानांबायबाबो बिराद खस्थ' फैसा थाखा थाइसे गैया गथ'आ गिलु बालु मेथाइ जानो गाबो स्कुलाव दोनलांनो हाया मिस मोना मेथाइफोरखौ बायनानै जाहोनाङो गावनि बिबौनि गावनि लोगोफ्रा 10 थाखा 20 थाखा होलाङो अननानै बेजों आङो दिनखौ फिलाप खालामदों आरोखि दिनै जोबथा दिनै जिउआ दिनै गोथाङैनो गोथै आंनि जिउआ दिनैहाय आं दिनै सोरनि सिगाङाव मा फोरमायनो दिनै गाबै गाबैनो आङो मोदैया रानबाय दिनै आं हर सान गिलुबाल आं टेनसन जायो सिन्था जायो दिनै आं बे गथ'खौ बोरै आं खांलांनो दिनै आंनि फिसाया आंखौ बोरै आसखान्दा दिनै बेबायदि खालामखो सिमां बायदि दिनै आङो आंनि साननाया गोथेलांजोब्बाय आरोखि अब्लाबो आं स्ट्रं दिनै आं बे गथ'खौ आं खांगोन आं खस्थ' खालामनानैबो आं थांनानै थागोन बिनि थाखाय होननानै आं ओरैबायदि नाजानानै दङ आरोखि आं खस्थ'नि गेजेरजोंबो दिनै गाननाय जोमनाय गैया दस्राफ्रा दिनै गावनि फिसाफोरनि आंनि लोगोफ्रा आरोखि गावनि फिसानि गाननाय जोमनायफोरखौ हरो जोंनो बेबायदि अबस्था जादों गोजां बोथोर जों गैया बिमा फिसा गोजांनानै जोङो कम्बल गांनै गांथामजों बिदिनो खस्थ' गोबा गोबा कम्बलखौ जोमनानै खस्थ' थायो जोङो बेखौ गोसोखांनानै दिनैसिमबो बिराद दुखुआव जोङो खालि जों मोनजादों मोनलोङै जों बिनि थाखाय जेबो सिन्था खालामा खालि बे जोंजों मिलायनांगौ फैनांगौ जोंखौ नाहरनांगौ जोंनि बेनो माबा आरोखि बिदि आरो लकडाउनाव आं मैगं दखान होदों लाजिया फांजिया दिनै आं आधा बोसोर 32 इयार्सनि दिनै हिनजावा सासे गथ' फिसाखौ लानानै लकडाउनाव दिनै मैगं दखान होनांगौ आंखौ बयबो अनो बयबो आसरित मोनदों दिनै नोंनि फिसाया सासे एडभकेट जानानै दिनै सासे जाज जानानै दिनै नोंखौ मानो बिदि खालामखो नोंनि फिसाखौ मानो बिदि खालामखो दिनै बे क'क्राझार कर्टआव दिनै सासे जाज जानानै अब्ला बे सोरखौ मा क'क्राझार कर्टनि जाज बावसो नामा नोंनि हौवाया जाज माने एडभकेटआनो जाबाय आरो जेन'बा बिसोरो एडभकेट आरो गोजौनि आरो ना सरखारि सरखारि प्राइभेट आच्छा माने लोगोफोरनि बुंनायाव आरो पाब्लिकनि खुगायाव बिदि ओंखारबाय आरो नोंनि फिसाया दिनै सोरखौ मा बिजिर हरदों पाब्लिकखौ मा बिजिर हरदों बेबायदि आरोखि आं नोंखौ मोनसे खोथा बुंसै आब' गामियाव खेबसे नोङो रायजो राजानि मदद लाबावदो मोनसे नालिस होदो रायजोफोरनिफ्राय माने गावफोरानो नालिस होदो खेबसे रायजो राजानिफ्राय मदद ला एसे खेबसे आरो होबावना हो आरो नोंथाङाथ' पुलिस केस होखाबायानो बारु आरो आं बेखौनो बुंनो सानो कि नोंथांनो बे हौवाखौ नांगोन ना नाङा बेनो आंनि कुइसना आं हाबा जाखाबाय दिनै जेनेबा खनसेल' हाबा जेनेबा खनसे उजिनाय जेनेबा खनसे थैनाय बा नोंनो नोंनि हौवाखौ नांफिनगौ आंनो नांगौ बाट नोंथांखौथ' बिराद अयथासार खालामगासिनो बियो अयथासार खालामबाबो आंनि गोसोआव बिसो थैया दिनै आं जोंथ' अनो जों बिराद गोसोखाङो अब्लाबो बियो साइडआव थानानै जेब्लासिम गावनि गोसोआ सान्थि मोनागौ माने बे गावनो हारसिङै गोसो बायदि थाथों बे हारसिङै गोसो बायदि खुसि खुसि बे थाथों जाथों थेवबो आं बेनो हिनजाव गदाय होनो हाया दिनै आंनि फिसायखौ आं हास्थायो बाहेरायाव थानानैबाबो बियो जेरै आं बुंदोंना फिसानि थानाय जानाय खरसफोरखौ बियो 50-50खौ बियो हरनांगौ बेबायदि आरोखि आंनिया आरो दा 50-50खौ हराखै नामा नोंनो जेबो फैसा थाखा थाइसेबो हरा दिनैसिमबो सानो मोखां नुबाबो बे रावबो होआ रायज्लायाबो फिसानोबो थाइसेबो मेथाइ जानोबो गदसेबो होआ बे बेबायदि जों दा बिराद खस्थ'आव दङ आरो बे लकडाउन माबानायखौ मैगं दखान होखांनायाव आंनि लोगोआ लोगो मोनदों आरो नों दिनै सासे लेखा गोरों मानसि नोंबो रोंगौ जेनिबो रोंगौ आंथ' बिदिनो क्लासिकेलबाबो आं दिनै आङो रोंगौ एनएम पास जानाय आंखौ होनबाय आरो लोगोआ नों दिनै मारै बिदि जाखो नोंहा दिनै फिसा हौवा दं नों एथ' खस्थ' नों सासे आदा बैसोनि सिख्ला मानसिया दिनै नों बैसो जायै मानसिया दिनै नों लामायाव दिनै बोरै मैगं फानाखो आरो सासे एडभकेटनि हिनजाव जानानै नों दिनै बोरै मैगं फानानै जानाखो आं नोंखौ दिनै एसे होननानै सासे बिनुथा ब्रह्मआ आंनि लोगोआ दोनफैदों आरोखि लोगो लानानैहाय दोनफैनाया आंखौ बिराद नुदों बियो फैनायाव दिनै नों दस्रा आंनि खाफालाव सिन्दुर गैया दिनै आंखौ पेन्सन लाबाय होननानै बियो आंखौ बायदिसिना फाव फान्दायनानै बियो आंखौ बिराद बुबाय आरोखि दस्रा हौवाजों हाबा जाबाय नों बे न'आव थानो मोना होननानै आंखौ बिराद फाव फान्दायो गाज्रि फाव फान्दायो ना बेदर मोनजायैनि बोराबो ओमफ्राय मानि थाखाय नों एसेबां दुरबल जादों नोंथ' डाइरेक्टलि पुलिस केसनाव बा मोनसे उमेन एस'सिएसनफोर थायो बेफोराव थांनानै डाइरेक्टलि उमेन प्रटेक्सन चाइल्ड प्रटेक्सन बेफोरबायदि थायोना स' बे उमेन प्रटेक्सननि बिबानाव थांनानै नोंथाङा रायज्लायहैनो हायो नालिस हैनो हायो लोगोनि बिनि सायावहाय बिसार जायो आरो लोगोसे आं बेखौनो बुंनो सानो नोंथाङा डाइरेक्टलि गामियाव थांनानै गावबुरानो नालिस होनानै बेवहाय मोजाङै नोंथांनि मोन्थाइखौ लानो हायो पुलिस केस माने एफआइआर आव कर्टआव थांनानै मोजाङै केस खालामबा बेवहाय नोंनि फिसाज्लानि थाखाय नोङो धोन सम्पतिखौ बिनानै बेवहाय नोंनि फिसाज्लाखौ फोरोंनो थाखाय जिखिनि होनांगौ बिथाङा बेखौ होनो हायो आं गामिनि गावबुरा ओमफ्राय
ओमफ्राय रायजो राजाफोरखौबो आं मदद लादों आं बिराद हेल्प बिदों आबबनि अन्थाइ आफादावबो आं हेल्प बिदों एबसु बिदों आं मोनफ्रोमबो पार्टियावनो आं हेल्प बिदों दिनै आंनि फिसायखौ खागोन दाय फान्दाय जागोन होननानै बिसोरबो दिनै गिनाय फैयो बांबानाय फैयो नोंनि फिसाया ओरैबायदि अख्रा ओरैबायदि अबाव दिनै जोंखौ फान्दायबा होनना जाय मानसिफ्रा मदद बियो बे मानसिफ्राबो गिनाय फाफैयो आरोखि दिनैसिम बिदि जाना दं आरो आङो एडभकेट हमनोबो केस होनानै आंनाव दिनै फैसा थाखा थाइसेबो गैया दिनै आंनि न'खरनि मानसिया मिटिं जानाय थांलाय फैलायाव खस्थ'आवनो बियो ओरैबायदि जोंनि न'खरनि मानसियाहाय बिदिनो 1 लाख 1.5 लाखसो खरस खालामनांबाय जोंनि न'खरा आबाद मावनानै जाग्रा बेफोरबायदि फैसाखौ जों बहाय मोननो खस्थ' जानानै दं आरोखि दासिमबो आं एडभकेटखौ हमनो नागिरा आरो क'क्राझार कर्टनि एडभकेटफोरा ओरैबायदि आरोखि मानि आङो सोंहैयो आरोखि नों आंनि केसखौ लानो नामा होननानै ओहो उसुबिदा मोनो जों लानो हाया नोंनि फिसायनि केसखौ थाम गावजों गाव लाजिनाय फैगोन मानसि माबा जागोन बे ओरैबायदि अख्रा मानसि बेबायदि होननानै आंनि केसखौ रावबो लानो नागिरा आरो बेबायदि माने लोगोखाय लोगोजों माने दुश्मन जानायखौ एसे माबायो आरोना आरो मोनसे खोथाबाव 1 नाम्बार आरो क'क्राझार कर्टआव दिनै आंनि मेगननि गेजेराव आं दिनै सैथो रावखौ बुङो आंनि न'आव थानानै आं सैथो रावखौ बुङो आं दिनै सैथोजों देरहालांगोन सैथोजोंनो आङो साजा मोननांगौबा आं साजा मोनगोन बाबु जबरदस्ति बसुमतारी दङ आरोखि क'क्राझार कर्टआव बियो ओरैबायदि मानसि माने मानसिखौ नायबा बे गोजोननाय नङा आरो आंनि फिसाया सिगाङाव आंखौ बिराद अनोमोन बिराद आदर खालामोमोन न'खरखौ आदर खालामोमोन रावजोंबो जेबो सोमोन्दो गैया बा बिनानावमोननो सोमोन्दो गैया बिफामोन सोमोन्दो गैया आंखौ अनोमोन जै बे जबरदस्ति बसुमतारीजों लोगो मोनलायलायदोंबो आंनि फिसाया ओरैबायदि खोथा गाज्रि रायलायग्रा जादों हिनजावफोरनि न'खर आलासि जाग्रा जादों गाज्रि मबाइलाव नायग्रा जादों बेबायदि बेबहारनि मानसि जादों आरोखि आंनि फिसायाहाय आरो गावो खिजान बे जाय मानसिनि नामखौ बुंदों खिजान बे नङाबो जानो हागौदां माने आं बुंनो हायो बाबु सैथोयै आं बुंनो हायो नोंनाव प्रुफ दं नामा बेफोरनि औ माने ओरैबायदि आरो बिनि हिनजावा गारनानै सिगां सासे गारखांखाबाय आरोखि ओमफ्राय सिगां सासे गारनानै आरो काजलगावनि सासे गथ'खौ लाबावबाय आरोखि बियो काजलगाव ओरै दुब्रि काजलगावनि गथ'खौ लाबावबाय बेनि उनाव आरो गारबावबाय ओमफ्राय बिदिनो गारनोसै हिनजाव नायनोसै बेरायनोसै बेबायदि आरोखि ओमफ्राय जेब्ला आं कर्टआव थांनो फिसायखौ लोगो हमनो थाङो अशक नार्जारी आंनि फिसायखौ लोगो हमनो थाङो अब्ला बियो बाइकआव थिखोनानै लानानै खारो बेबायदि ओमफ्राय मिटिङाव मा बुंनांगौ बेखौ फोरोङो आरोखि माने लाया जोबजासे लाया बारा बुजाखाया खनसेल' बुजाखायो बिदि होननानै फोरोङो आरोखि बे ओमफ्राय हिनजाव गारनायाव मा रोखोम गारनांगौ न'खरनि मानसिखौ फान्दायनांगौ गावनाबो बिदिनो बिमामोनासो आंखौ गारहोदों आंनि बिमामोननिसो दाय आंनि दाय गैया होननानै गाव खिथाना लायोना आरो बेबो बिदिनो बुङो आरो आंनि न'खरनि मानसियासो बेखौ होखारहरदों होननानै दिनै आंनि न'खरनि मानसिया दिनै बिहावमोना आंखौ दिनै अनो दिनै आंखौ बेबायदि होखारनोबो बिसोर बेबायदि खालामाखै खिन्थु बियो बिदि बुंनानै होनो बिदि फोरोङो आरोखि ओमफ्राय हिनजाव गोदान लानायाव बेनिफ्राय 1 मिटार गोजान थाबायलायनांगौ अब्लानो हिनजावा सेया जानानै खारलाङो सेया बानायनांगौ होननानै बे फोरोङो आरोखि ओमफ्राय बे फोरोंनायखौ बियो न'आव फैनानै आंनि फिसाय अशक नार्जारी आरो होनसै आरो बे साला जगरा आंखौ ओरैबायदि फोरोंदों हिनजाव गोदान लानायाव ओरैबायदि गारनांगौनो फाग्लाथारलै बे मानसिया हिनजाव गोदान लाबा बिदि गोजान थाबायनांगौनो न'खरनि मानसिफोरखौ ओरैबायदि फान्दायनांगौनो बिदि होननानै मोजां समाव बे आंनि खोन्थाफैखायो आरोखि उनाव नै आं नुबायबो जेब्ला बियो आं कर्टआव रायलायनो थाङो होनबा आंनि फिसायखौ बेयो माबानानै लानानै खारो ओमफ्राय मिटिङावबो फोरोङो आरो बे लाया होन जेब्लासो लाया होन जेबो नङा एसे एनैया बुजाखायो होननानै बुङो आरोखि बियो आं बुंदों आरो नों जुदि आंनि फिसायखौ एसेबां हेल्प खालामदोंना नोङो आंनि फिसायखौ नों बेबायदि खालामदों नोंखौ सानसेबाबो आङो मिडिया प्रेसबाबो आं नोंखौ लाबोफागोन नों बायदि कर्टआव मानसिया दिनै एडभकेट जानानै थानो मोन्थाय गैया नोंनि आखलखौ आंनि फिसायजों लोगोसे आं लाबोफागोन होननानै आं बेखौ बुंखानायखा आरोखि बेबायदि आं दिनै बिराद खस्थ'आव दङ दिनै आंनि बिहावा बोराय दिनै फैसा गैया बिफा अमा दानोमोन दिनै लोमजायो आथिं लेंग्रा जानानै दं दा बियो फैसा थाखा गैया जेबो गैया दिनै आंनि फिसाया मेथाइ जानो गाबो 10 थाखा 20 थाखा आंनि फिसाया दिनै थाइसेबो फैसा हरा दाखालि समावहाय सुमफ्राम फिथाइ बियो आंखौ 7 थारिख बियो 8 मास 2020 मायथाइयाव लाबोदोंना न'आवहाय फैदों आङो बे न'आवहाय बेनि उनावहाय जों सुमफ्राम फिथाइ फाननानै सासे आंनि बिहावनि बिनानाव फैदों आरो बेयाव थाफैयो सम बियो माबानि सालाकाथि आरो बियो फैनानै थाफैयो सुमफ्राम फिथाइ फाननानै खरस खालामो दा नै था गान्दा जावनानै फाननानै खरस जायो जों दा बिराद खस्थ'आव दङ आंनि फिसाया मेथाइ जानो गाबो ओंख्रि ओंखाम गैयाबा एखमबा बिहावा खरस खालामनो हायाबा लाल साहा फुदुंनानै ओंखाम गुदुंजों संनानै जाहोयो होमबा दिनै आं मा मुराव दं बा साननानै नायदो बेसेबां खस्थ'आव दं दिनै आङो दिनै गामिनि आइ आफाया बुंदों नोंखौ दिनै
खरावहाय आंखौ दिनै खराव बियो ओरैबायदि गाज्रि लिरनानै होदों खरावहाय आंखौ ओरैबायदि फाव फान्दायो बियो खराव गावनो लिरनानै होयो लेखाखौबो बे खरावहाय जेबो सम्पति मोना जेबो मोन्थाय गैया बे न'आव थानो मोना बे न'निफ्राय ओंखारलांनांगौ होननानै आंखौ खराव लिरना होदों आंखौ दिनै दायभर्स नांथारगौ जेरैखि जाया होननानै बुंदों बियो दा बिदि बुंनायाव गामिनि आइ आफाफ्रा बुंदों आरो बे न'आव नों फैबाय दिनै दा ओंखारनो नाङा थांनो नाङा गाज्रिया गाज्रि मा बुंगोन मा बुङा फाव फान्दायजोब्बाय बे आंनि बिखुनजो दङ आरो आंनि बिहावनि बिनानाव बेबो बुंदों आरो बिहावा बुंदों बे जेरावखि थाया बे हारसिङै जेरैखि थाया जों साथामजों थांनोसै फिसौखौ बावनो लानानै थादो होननानै आंखौ लाखिदों आरो गावसिनि जाथि खुरमा बिसोरबो बुंदों आरो बावनो था जों दङ खायसे गरसे खामायनानै जा जेरावखि थाया बेखौ माबा दा खालामसै नों बेसेबां खस्थ' मोनबावनो बेसे बुजाबावनो होननानै आंखौ दिनै बायसै आरोखि दिनै आंनि गोसोआबो सानदों दिनै आं बे न'आव आंनि जाथि खुरमा आइ आफा बिदा फंबाय जोंनि गामि दिनै हादरा गामिखौ आं गारनानै फैबाय दिनै आं बेयावनो आं थैनो होननानै फैबाय बे जायगायावनो दिनै आं बे नाराबारि गामियावनो आंनि फिसायनि न'आवनो आंनि फिसाखौ आं फेदेरनानै थैगोन होननानै आङो थांखि दं आंनि गोसोआव आरो मोनजा दा मोनजा दिनै आङो स्ट्रङै दङ आंनि फिसाखौ लानानै दिनै आं बिराद खस्थ'आव दङ आरो दिनै आंखौ गामिनि सोरबा मानसिफ्राबो दिनै आंनि फिसायनि थाखायनो दिनै गियो थांनो होयो न'आव थांबा दिनै खामफ्लाय होनो गियो मानि नोंनि फिसाया खरा ओरैबायदि गाज्रि नोंनि फिसाया जोंखौ फान्दाय थागोन जोंनाव सान्थि जायागौमानि दे गोबां खोथा जाबाय जों गोबां खोथा सावरायबाय नोंथांनि न'खरनि सोमोन्दै नोंथाङा जोंनो खोन्थाबाय नोंथांनि भारै सोमोन्दै आरो लास्टाव बेखौनो आं मोनथिबावनो लुबैयो नोंथाङा जाय जायगायाव दङ बेखौल' खोन्थानानै होदो आरो नोंथांनि नामखौल' होदो रायजो राजाफ्रा खायसे लेट लाइभ फैदों स' बिथांमोना मोनथिनायनि माने आइ आफा रायजो राजा आंनि बिदा फंबाय बिमा बिफा गामि आइ आफाफोर दिनै आङो नाराबारि गामियाव दङ दिनै आंनि फिसायनि न'आ नाराबारि गामियाव दिनै साउथ नाराबारियाव आं बेयाव दिनै आंनि बिहावजों दङ दिनै आंनि जोनोम जायगाया जाबाय जोबखाय मंगला जरा भिलेज हाजरा आरो दे थेंक इउ स' बेफोर खोथाखौ बुंनायनि सिगां बेफोर खोथाया गोबां रिस्कि नोंथाङा लाइभआव फैबाय बिराद रिस्कि बेफोर खोथाया बाट नोंथाङा बेफोरनि रिस्कखौ लानो हागोन ना आं हागोन दे गोजोननाय आंनि फिसानि थाखाय आंनि थाखाय दिनै आंनि थांना थानाय मोन्थायनि थाखाय दिनै आंहाबो जिउ दं दिनै आंहाबो थांना थानो मोन्थाय दं बयबो थांना थानो मोन्थाय दं आंनि फिसायाबो थांना थानो मोन्थाय दं बिनि थाखाय दिनै आंनि नांगौखिनिखौ दिनै आङो रायजो राजा आइ आफानिफ्राय आंनो हेल्प नांगौ दिनै बे आंखौ एसेबां गाज्रि थगायदों जाहाथे बेबायदि बे सैथो खोथाजों बियो जाहाथे बे आंनि माबाखौ लाइफखौ बे सिफाया दिनै सैथो रावजों दिनै सैथो मोन्थायजों जेरै थाङो आंबो बेबायदिखौ लुबैयो आरोखि दिनै जागोन दे आब' थेंक इउ स' माच लाइभआव फैनायनि थाखाय आरो नोंथांनि दुखुफोरखौ सहायना होनायनि माने दुखुफोरखौ खोन्थाना होनायनि थाखाय आसा खालामो इसोरा नोंथांनि लाइफनि प्रब्लेमखौ सल्भ खालामगोन आरो रायजो राजाफ्रा थाबैनो नोंथांनि प्रब्लेमखौ सल्भ खालामगोन आं बेखौ गोसो गोथारै माने आसा खालामबाय नाराबारि गामिनि रायजो राजाफोरा जाहाथे बेनि सायाव नोजोर होयो आरो